रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि सिङाव प्रधान मंत्री जन औषधि केन्द्रखौ बेखेवबाय। दिनै 1 नं कक्राझार एसटी लोकसभा बियाबनि एमपी जयंत बसुमतारिया प्रधान मंत्री जन औषधि केन्द्रखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव आलारि बाथि सावजेनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बराया। बे हाबाफारियावनो आलासि महरै CHD जयंत केरकाटारि, OSD डॉ सांग्रां ब्रह्म, DRCS चिरां कहिनूर नार्जारी, एडिशनेल रेजिस्ट्रार चिरां बारलांफा औवारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटिनि UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि मासिगिरि सोमनाथ शर्मा आरो ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, सानसुमै मेलेमजिबिजों लोगोसे रायजो राजाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनैनि हाबाफारिजों नोंथाङा मा बुंगोन? जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। भारतनि जोंहा प्रधान मंत्री नरेन्द्र मोदी बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगो प्रधान मंत्री जानाय लोगो लोगो 2024 मायथाइयाव बिथाङा प्रधान मंत्री जन औषधि योजना बे योजनाखौ स्टार्ट खालामदोंमोन। दिनै फैयै फैयै जोंहा चिरां जिल्लानिनो सान्तिपुर समबाय समिति अर्थात रुनिकाटा सान्तिपुर समबाय समिति बे मावख'आव मोनसे प्रधान मंत्री जन औषधि केन्द्र बेखौ दिनैहाय आनुष्ठानिक भाबै बेखेवनाय जाबाय, जेराव जिल्लानि DC बिथाङा दंमोन आरो जोंनि CHD खौ लाफानानै गासै अफिसार्स बिथांमोनहा दङ आरो जोंनि सान्तिपुर ओनसोलनि सानसुमै बिथांमोनहा दङ। दा बेयाव आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना जेनेरिक मेडिसिननि जे बाथ्रा बुंदों, बे जेनेरिक मेडिसिननि मोनसे स्टल बेयाव खुलिनाय जाबाय, केन्द्र एबा फार्मासि मोनसे खुलिनाय जाबाय। जाय जेनेरिक मेडिसिना थाखानाय जिखिनि मेडिसिन बेनि मोनसे एडिशनेल बिनि मोनसे एक्टिभनेसा आरो बियो एडिशनेल मोनसे गोहो होयो आरो बिनि रांनि बाथ्रा जे बेसेननि बाथ्रा, बे बेसेना जेनेरेल मेडिसिना जेराव 200 रांबा बियोखौ जोङो 30 बा 50 रांनि जों मोननो हायो। दा रांनि बिथिंनिफ्रायबो साधारन मानसिफ्रा बे मुलिखौ बायनानै जानो हागोन, मानोना जों नुदों जे समाजाव ओरैबायदि गोरिब न'खर दङ, डाक्टारनाव नायजानानै मुलि लिरनानै हरो, मुलिया दाम गोसानि थाखाय बिथांमोना 2 बा 3 मुलि बायनानै जानानै कर्सखौनो फोजोबालासे बिथांमोना ओरैनो थायो आरो मा जाबाय, बे फिसा बेमारानो उनाव थाङै थाङै गिदिर मोनसे बेरामनि माने लक्षण जाहैयो। गुबुन मोनसेया जाहैबाय दाम गोसानि थाखाय गोबां जोंनि गामि ओनसोलनि गोरिब न'खरनि सुबुंफोरा माखासे खोमसि फोथायनायनि माने सहाय लानांगौ जायो, जायनि थाखाय मा जाबाय जे बिथांमोननि बेमारा हामनायनि सोलाय बांसिननिफ्राय बांसिन गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जालाङो। दा बेखायनो दिनैहाय बे जेनेरिक मेडिसिननि मोनसे प्रधान मंत्री जन औषधि केन्द्र जेराव बेयाव जों मोननो हाबाय। नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा, जोंनि समाजनि साफ्रोमबो सुबुंफोर, जोंनि मेडियानि साफ्रोमबो मानसिफोर गासैखौबो आङो खावलायगोन। बेनि थाखाय जोङो मोनसे रायजो राजानि एकदम जोबथानाय सासे सुबुंनि শেষৰ ব্যক্তিজনৰ ওচৰলৈকে আমি ইয়াৰ মেছেজটো আমি দিব লাগিব। কম দামত আমি পাব পাৰোঁ আৰু ভাল এটা ঔষধ নাই, ইয়াৰ মানে ৰিয়েকশ্যনৰ তেনেকৈ আমি দেখা নাই, একশ্যনটোৱে ভাল। সেইকাৰণে এই গোটেই বস্তুটো আজি আমি ইয়াত পাব পাৰি মই আজি শান্তিপুৰ বা চিৰাংবাসীৰ হৈ বড়োলেণ্ডবাসীৰ হৈ আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়ালৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, কৃতজ্ঞতা প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু আমাৰ रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिये जी पदक्षेप लले और जी पदक्षेपे आमार ई अंचলৰ साधारण खातिखोवा मानुहर कारणे एटा सुविधा करि दिले, बेमारीসকলক सुविधा करि दिले। तार बारे समबाय समितिर सभापतिके आदि करि ইয়াৰ বিভিন্ন পদত থকা বিষয়ববীয়াসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, কৃতজ্ঞতা প্ৰকাশ কৰিছোঁ। ডিপাৰ্টমেণ্টেল अफिसारসকল আছে তেখেতসকলৰ প্ৰধান মই মোৰ ফালৰ পৰা মই কৃতজ্ঞতা প্ৰকাশ কৰিছোঁ। साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिदों, आंनि गोजोननायखौ फोरमायदों आरो बियो जोंनो इयुनाव मोजां मोनसे थासारि लाबोगोन। गुबैयै जोंनि देहाखौ नायनायाव, देहाखौ फाहामनायाव बे मोनसे मोजां मोनसे माइलनि खुन्थिया होननानै आं बुंनो लुबैयो। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय।
धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।